नै जोंहा आलासि फैनो नागिरदों धेमाजि डिस्ट्रिक्टनिफ्राय ओंखाम ओंख्रि संदों जों आलासिनि नामै मा ओंख्रि संदोंखौ देखायनोसै नाथाय जोङो दालिखौ सङाखै आलासिबाबो नैबेहाय मैथाजों नाजों ओमफ्राय नैबेहाय दाउ बयलारखौ एवनो नागिरदों नैबे टमेट'जों ओमफ्राय नैबेहाय अमा बेदरजों आलु एसे दरनै होनानै एवबाय ओमफ्राय नैबेखौ नाखौ बाथोन देनो नागिरदों ना बाथोनबाथाय जों बिराद मोजां मोनो जानो मालाया मोजां मोनाबाबो आंनो बिराद मोजां मोनो दा देखायगोन आं आलासिफोरखौ सफैबा नायलांबाय थादो लोगोफोर नै ओंखाम ओंख्रिया आंनि बिहामजोआसो बानायदों रंजाय आजा yang kenal lagi धेमाजि आलासि धेमाजिनि आलासि नै जोंना हेड आलासिया बेनो दै हेड आलासिया बेनो नायनो लुगैना फैदों खोमा नै आलासिया आंनि फिसौ नै मेरलाथार दे गोजोनथोंसै दे गोजोनथों दे आबै गोजोनथोंसै बोरै सयजन होननाया नोंसो होनदों सयजनथार होननाय खोनादां फै जिरायफैदो बोरो आंनि हेड आसल आलासिया बेनो रंजा आंनि आयं सना लोखि नै बिमाया नै बिफाया आंनि फिसौआ बेनो आंनि फिसौआ औ रंजानि बिफा आंनि आयं रंजानि फिसा औ रंजानि बिफा होननाया रंजानि फिसा होनब्रा आंनो जाबाय जिरायनो नै सना लोखि दाख्लिनो मेगनानो अन्थावथावखाहाय दाख्लिना रिक्सायाव जिरायनाया हाबाब ओरैनो नाहरबावलाय मारियामोनखौ नायदोंना नायाखै होननानै सोंबाय आं नायदों मानो नायाखै जाखोनो रिक्सायाव गाखोलायनाया होननानै जों चन्द्रपारानिफ्राय बोरो नोंहालाय माथो रायलायाबो मानो रायलाया लाजिनांगौ बर' न'खरावलाय मालाय जाथि न'खराव फैयाखैना नै आंनि फिसाबो लाजिबाय नामा रंजाजों गेलेनांगौआ फैद' रंजा नै आनैसो जाया आनैजों गेलेफैद' आयदै लागायबाय हाबाब बिदि नङालै लाजिदों प्रथमखाय आयौ दाख्लि सानैजों मोननाय लोगो लोगो नागारलायथाराखै दाखालि ना नों फैनो होनदोंमोन ना जोंनाव दाना फैबायथ' दे गेलेदो बाहायनो जोंना एसे गोजान जाबोबायना बै लामानिफ्राय हद आं जागोन हद आंनो हरदो आंनो थेंक इउ नै मोनसेखौ जाहैनो गोदोथ' बे हाग्रा दुब्लि जोबखा दुब्लि नङा औ आगोलाव थुरिबारि औ औ ओरै बेजों बै जाम्फैखौ जों ओंखारनानैसो बारबावोमोन ओरै खामसालियावबो दं बाहायबो दं जेरावबो दंलाजोबो सोब जायगायावनो दं बै रुमावबो दं खामसालियावबो दं बाहायबो दं मानसि बुरजा जाबा जोंना कारेन्ट माबा मबाइल चार्ज होनो होननानैनो बेखौ सुबिदाखौ लाजोबखादां ओंखाम संग्रा सिङावबो मोननै फ्रिजनि मोनसे मिक्सारनि मोनसे खालामखाजोबदों आङो
नै आंनि आयंआ एसे दुस्थ' जानो नागिरलायबाय हो थाङो आं 15 आगष्टनि उनावसो थांसै बोरायानो 15 आगष्टनि उनावसो फैनोसैनो अबहाय र' नै आंनि आलासिफ्रा थांजोबनो नागिरबाय ओंखाम जाखांनायनि बायबाय नै बेबो आंनि फिसौनि बिमा नैबे आंनि फिसौ बे फिसौनि हिनजाव ओमफ्राय बोराय रंजाया रंजा रंजाया बोरै उफाय खालामखो रंजा बोरा सेन्देलखौनो गानबोनो मोनाखिसै आंहा हावरिहायसो थाहैबाय आइदे आजा बोरे थांसै बायबाय लादो आंखौ आयु उनथिंसो लाबावलायो आरो सेन्देलखौनो मोनाखिसै थांबाय गानहैयाखिसै दालिम बे मोजां नङा दालिमा औ आयौ दे आबौ दे आबै दे औ दे बाय बाय ओइ थुनलाय बाय बाय आबै आं सेन्देल गानबोनो मोनाखिसै